औ बे बड'लेण्डआव जेब्लासिम बर'फोरखौ बिजेपिआव लांनो हाया भारत माता की भारत माता की नरेंद्र मोदी बिथांमोनहा दिनैनि दिनावहाय बर'फोरखौ फकास खालामनो थाखाय बर'फोरखौ बिजेपि मुखि खालामनो थाखाय दिनैहाय बिथांमोना गोबां बर' एरियायाव मावजि बायदि माफा माफा हमनायनि बेबस्था खालामदों। একত্ৰীকৰণৰ পক্ষত UPPL আৰু BPF একেলগ হ'লে ৰাইজৰ উপকাৰ হ'ব, বড়ো জনগোষ্ঠী একত্ৰিত হ'ব আৰু আমি একত্ৰীকৰণৰ পক্ষত আমাৰ নিৰ্বাচন আহিব যাব মানুহৰ মাজত একতা শান্তিটো আটাইতকৈ বেছি দৰকাৰী। সেইকাৰণে আপোনালোকে মোক মিটিঙত দেখিছে যে মই UPPLকো সমালোচনা কৰা নাই, BPFকো কৰা নাই, কাৰণ আমি BTRত শান্তি বিচাৰোঁ, একতা বিচাৰোঁ, একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু যদি বিজেপিত লগত থাকে সদায় শান্তি থাকিব, সম্প্ৰীতি থাকিব। UPPL আৰু BPF একেলগ হ'লে ৰাইজৰ উপকাৰ হ'ব, বড়ো জনগোষ্ঠী একত্ৰিত হ'ব আৰু আমি একত্ৰীকৰণৰ পক্ষত আমাৰ নিৰ্বাচন আহিব যাব মানুহৰ মাজত একতা শান্তিটো আটাইতকৈ বেছি দৰকাৰী। সেইকাৰণে আপোনালোকে মোক মিটিঙত দেখিছে যে মই UPPLকো সমালোচনা কৰা নাই, BPFকো কৰা নাই, কাৰণ আমি BTRত শান্তি বিচাৰোঁ, একতা বিচাৰোঁ, একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু যদি বিজেপিত লগত থাকে সদায় শান্তি থাকিব, সম্প্ৰীতি থাকিব। UPPL আৰু BPF একেলগ হ'লে ৰাইজৰ উপকাৰ হ'ব, বড়ো জনগোষ্ঠী একত্ৰিত হ'ব আৰু আমি একত্ৰীকৰণৰ পক্ষত আমাৰ নিৰ্বাচন আহিব যাব মানুহৰ মাজত একতা শান্তিটো আটাইতকৈ বেছি দৰকাৰী। সেইকাৰণে আপোনালোকে মোক মিটিঙত দেখিছে যে মই UPPLকো সমালোচনা কৰা নাই, BPFকো কৰা নাই, কাৰণ আমি BTRত শান্তি বিচাৰোঁ, একতা বিচাৰোঁ, একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু যদি বিজেপিত লগত থাকে সদায় শান্তি থাকিব। औ बे बड'लेण्डआव जेब्लासिम बर'फोरखौ बिजेपिआव लांनो हाया अब्लासिम बिजेपिनि सिमाङा मोगथाङाव महर मोना आरो माब्लाबाबो साक्सेस जाया बेखौ बिथांमोना मिथिगौ। बेनिखायनो बिथांमोनहा दिनैनि दिनावहाय बर'फोरखौ फकास खालामनो थाखाय बर'फोरखौ बिजेपि मुखि खालामनो थाखाय दिनैहाय बिथांमोना गोबां बर' एरियायाव मावजि बायदि माफा माफा हमनायनि बेबस्था खालामदों। खिन्थु बे माब्लाबाबो जाहोनो हाया। जोंहा आन्दलननि स्पिरिटजोंनो फैनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जिथु आदर्श, बिथांनि जिथु मोन्थोर, बै मोन्थोरफोरखौ गोसोखांब्लानो जों बर'फ्रा खौसे जाफिननांगौ खोथाया जोंनाव गोसोआव फैयो। अब्लानो जों गुबुन गुबुन राजनीति दोलो फैबानो बेखौ अट'मेटिक नारगारनो गोसो जायो आरो नारगारो। आगोलनि थासारि आरो दिनैनि थासारि UPPLनि बिथा बे अनेक पार्थक्य जाबाय। खारन बै समावनो UPPLआ जेसेबां UPPL दंमोन बिसोरनि भटखौ इफाल इफाल खालामनो हायाखैमोन आरो आङो दिनैहाय BPFनिफ्राय गोबां BPF भटार्सफोरखौ लानानै BPFनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै आं UPPLआव हाबबाय आरो गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो आं दिनैहाय लाबोनो हाबाय। गतिके दिनैनि दिनावहाय UPPL दोलोखौ मानास सेरफां समस्तियाव खुनु शक्तियानो खुनु राजनीति दलआनो फेजेननो हाया बे खोथाया दिनै स्पष्ट जाना फैबाय। दिनैनि दिनावहाय भारत स्वाधीन जानाया 78 बोसोर जाबाय। बे 78 बोसोराव गोबां सरकार फैबाय, गोबां सरकार थांबाय, नाथाय खुनु सरकारा मस्जिदनि नामाव आसनि होफेराखै। दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर'नि सरकारा UPPL सरकारा दिनैहाय बे आसनिखौ बिथांमोननोबो मस्जिदाव होनाय जाबाय आरो आसामाव गोबां जायगायाव इलेक्सन जादों, नाथाय जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव इलेक्सन जायाखै। दिनैनि दिनावहाय माइनरिटि आरो मुसलमान बिथांमोनहा एकदमबारे फोथायनानै लाबाय UPPLआसो जोंनि बानसगिरि, UPPLआसो जोंनि मोजां खामानि मावग्रा होननानै दिनैहाय सारा बड'लेण्डनि सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन मुसलमान
मानसिफ्रा दिनैहाय इउपिपिएलखौ समर्थन खालामनो होननानै आवगायबोदों। मा ग्रुपनि ग्रुप दंना गैया नोंसोरलाय? ग्रुप गैया। गोदाग्राल' डान्स फोरोंग्रा ना खर'खौ लाङो ना अरा नोंसोरलाय? लाङा। दे नोंसोर नङाबा मोनजानाय नङामोन आलासिफ्रा नोंसिनि दारैसो नोंसोरखौ दैनबार होनांगोन माने नंगौना नङा? नोंसोरखौबा दैनबार होगोन ना होआ? आं नोंसोरखौ दैनबार होबायलै आदैमोन। मा ग्रुपनि ग्रुप दंना गैया नोंसोरलाय? ग्रुप गैया। गोदाग्राल' डान्स फोरोंग्रा ना खर'खौ लाङो ना अरा नोंसोरलाय? लाङा। दे नोंसोर नङाबा मोनजानाय नङामोन आलासिफ्रा नोंसिनि दारैसो नोंसोरखौ दैनबार होनांगोन नंगौना नङा? नोंसोरखौबा दैनबार होगोन ना होआ? आं नोंसोरखौ दैनबार होबायलै आदैमोन। थेंक इउ। नोंसोरखौबा दैनबार होगोन ना होआ? आं नोंसोरखौ दैनबार होबायलै आदैमोन। थेंक इउ।